2026 जितुनिखि एडमिशन माने से थाखोआव माने LKG नार्सारि बेयाव जागायनाय बे हाबाफारिखौ जों लाबाय। बेनिखायनो जायफोर बिमा बिफा दिथागिरि फोरा जोंनि फरायसालि मुं थिसननो सानदों बिथांमोना लानो हागोन। जोंनाव पियरलि इंलिश मिडियाम स्कुल लोगोसे जोङो बिमानि राव बर' एमएलखौ जों होनाय जायो। जों क्लास 12 लेभेलसिम जोङो आर्ट्स आरो साइन्स आयदाबो जों लानाय जादों। थ' गतिके जायफोरा माने गावबा गावनि गथ'फोरखौ जोंनि फरायसालियाव होनो सानदों बिथांमोना होजागोन। आरो जों आसा फारियो जोंखौ सहजुग खालामगोन, हेल्प खालामगोन। आरो जोङो जोंनि फरायसालिमा जिहेतु जों बोसोरफ्रोमबो जों मोजां मोजां फरायसालिनि फरायसालिनिफ्राय दिहुननो हादों। जोङो डिस्टिंसन स्टार बिदिनो फार्स्ट डिभिजन माने 100% रिजाल्ट जोङो बर'नो हादों। थ' गार्जेनफोरा गिनो गोनां गैया बेयाव होनानै गावबा गावनि फरायसालिनि गावनि गथ'फोरखौ बेयाव माने मैखोमै बाहागो लागोन। जोङो जोंनि बे फरायसालिया खालि फोरोंनाय नङा, माखासे इन'भेटिभ थिंकिं जेरै साइन्स एग्जिबिसननि गेलेनाय आयदाफोरावबो मेथाइ खननायफोरावबो जोङो होनाय जायो। दा जों देग्लाय बोसोर आर्ट स्कुलबो जों लानो सानदों। जों सानफ्रोमबो सनिबार आरो माने देवबार बे माने सप्तायाव साननै आरोखि बेखौ माबागोन। आरो सानफ्रोमबो जोंनि बे हेन्ड राइटिंखौबो जों कर्सखौ माने क्लास वाइसआव होनो सानदों आरो। गतिके जोङो जोंनि गार्जेनफोरखौ मोजाङै जोंनि बे फरायसालियावनो मुं थिसननानै गावबा गावनि गथ'फोरखौ मोजां माने केरियार दानायाव माने सहाय खालामनो हागोन बा माब्ला साक्सेस खालामलांनो हागोन आसा फारियो। जोंनि फरायसालियाव साइन्स एग्जिबिसन लानाय जादोंमोन। बे साइन्स एग्जिबिसन लानायनि गुबै थांखियानो जाबाय जोंनि फरायसालिफोराव माखासे हिडेन टेलेन्टफोरा माने बाहेरायाव ओंखारबोआ। गतिके जों बिसोरनि जिथु रोंगौथिखौ जों बाहेरायाव दिहुननो थाखाय जों बेफोर मन्थ्र जों तैयार खालामदों बा प्लेटफर्म जों बानायना होदों। बिदि नुदों नोंथांमोना जोंनि बे फरायसालिनि एकदम माने फुंनिफ्रायनो एकदम मानसिफोरा लैहोर लैहोर बिमा बिफा दिथागिरि गासै फैनानै जोंनि फरायसालि खाथि खालानि फरायसालिफोरा फैनानै जोंनि बे एग्जिबिसनाव बाहागो लादों। बेयाव जोंनि मेन उद्देश्यआनो जाहैबाय फरायसालिनि जाहाथे इयुनाव साफा मोजां मानसि जानो हायो, साइन्टिस्ट जानो हायो जों जा एरियानिफ्रायबो। थिग बेबायदिनो बिसोरनि इन'भेटिभ थिंकजों जायगाया जाहाथे माने सुस्रां जायो। आजिखालि जिहेतु नुदों जोंनि आबहावायाव माखासे गुबुंले जानो हमदों। बे आबहावाखौ जों बोरै संरक्षण खालामगोन? जोंनि ग्लबेल वार्मिं बेफोर जाबाय बिराद गिदिर जेंना। जों अमा फिसिनायाव दाउ फिसिनायाव जों बोरै साइन्टिफिकेलि जोङो आदब खायदाजों जों बेखौ जों फिसिनो हायो। थिग बेदिनो आबादखौ बोरै मावनो हायो बेफोरबायदि जों नुनो मोनदों इयाव। थिग बेदिनो रेन वाटार काल्टिभेसन, रेन हारभेस्टिं जे अखानि दैखौ जों ओरैनो जों माबा खालामो जों आननेसेसारि जों, खिन्थु अखानि दैखौ जोङो मोनसे स्टर खालामनानै बेखौ जोङो रिसाइक्लिं खालामनो हायो। बोथोरनि सायाव जों स्टाडि खालामनो हायो। थिग बेदिनो दंफां लाइफांखौ जों मानो नांगौ, जिब जुनारखौ जों मानो नांगौ, बेफोरबायदि अनेक रोखोमनि माने एग्जिबिसनखौ जोङो गथ'फोरनि गेजेराव जों नुनो मोनदों आरोखि। निस्सय मोजां जादों। जों इयुनाव आरो जों बेनिसाय साबसिन लाबावगोन। जोङो इन्टार स्कुल एग्जिबिसन कम्पिटिसन जों फाथिनो मोनसे माबा खालामो जों आखायाव लादो। जोङो निस्सय खालमानसिफोर जों फाथिगोन। गतिके आङो बेखौनो बुंनो सानो जोबनायाव जे जोंनि फरायसालिफोरा जाहाथे माने उनाव बांसिन बाहागो लाबावो। जों रायजो राजाफोरा जाहाथे मिथियो जे जों बेनि गुबै जाहोना मा, गुबै थांखिया मा, बेखौ जाहाथे मिथियो। Used to feed the cow. Again, the cow dung they produce, we can make manures. The manures from the waste of goatry, we can manure and use in the agriculture to increase the crop production. We have vegetable farming like cauliflower, cabbage, and tomatoes. We have piggery and we have duckery. The waste produced by duckery can be feed the fish as well. To increase the higher production. Again, we have this cattle rearing. Again, we have poultry and goatry, and we have banana plantation, and we have sunflower to produce oil, and we have corn to produce corn flour. Again, we have a water system like hand pump, ponds, and well. This is the main house, and this is the storehouse to keep the things here. All the things related to each other and making it an integrated farming model. Thank you. While you are in this project, do you want to give any message to the society? Yeah, it is very eco-friendly. It's very it cannot damage the natural system. It is very eco-friendly and very sustainable development for the society as well. It can produce higher production. Thank you. How many members do you have? We have 4 members. Who are the members? Thank you. My name is Pranjal Pratim Gogoi. And my name is Sonavati Basumodari. My name is Muskan Thakur. And my name is Jyoti Mins.